खुलुमबाय। गिबियावनो नोंथांमोनखौ बयखौबो सोरजिदा क्रिएटिभिटी चेनेलाव बरायनायजों लोगोसे फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। दिनैनि माखासे निउस आपडेटफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिना होनो आवगायनाय जालायबाय। नोंथांमोनहा भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालामगोन होनना आसा खालामबाय। लोगोसे इउटिउब चेनेलखौ दाबो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै लानो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय। बिदिब्ला जोङो भिडिअखौ जागायनोसै। गिबियावनो दङ बै समाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि आलादा रायजोनि सोमावसारनायखौ बन्द' खालामनो थाखायनो आसाम पुलिसआ जेरै गोसो बेबायदिनो गावथारदों, जिनाहारि खालामदों। बाथ्राखौ बुंदों दावराव देख्रेब नार्जारि बिथाङा। नंगौ, मैया 12 मे एबा बर' बिमा सानजों लोब्बा लाखिनानै बडलेण्ड सोमावसारनायनि गिबि आइजो मुंख्लं गायदे बसुमतारी आरो हेलेना बसुमतारीनि रुंसारि सान फालिनायाव बाहागो लानानै बुंदों बे बाथ्राखौ। लोगोसे बिथाङा बुंबावदों दि बै समाव आसाम सरकारा जेरै गोसो एरैनो बाहायदोंमोन। बेबायदिनो गायदे बसुमतारी आरो हेलेना बसुमतारीखौबो जेबो दाय गैयाबालानो अनाखानायै बै समनि गसाइगाव SDPOनि दैदेननायाव सराइबिलाव गावथारनाय जायो होननानै गोख्रों रावजों बुंथिबावो खौरांगिरिफोरनि गेजेराव। सलिहा ब्रह्म गो बेक, सलिहा ब्रह्म जोंनो नाङा बायदि बायदि स्लगाननि गेजेरजों सासे फोरोंगिरिनि हेंथायै आखायाव प्लेकार्ड बेनार लानानै हेंथा सोमावसारदों फरायसालिनि दिथागिरि बिथांमोनहा। नंगौ, मिथिनाय बायदिब्ला मुसलपुर जुनियर बेसिक स्कुलाव जादों बे जाथाया। सलिहा ब्रह्मआ मोनसे समाव मुसलपुर जुनियर बेसिक स्कुलनिनो गाहाय फोरोंगिरिमोन। नाथाय सलिहा ब्रह्म बिथाङा फरायसालियाव मोजां थासारि खालामनो हाया, फोरोंगिरिफोरजों मोजाङै गोरोबा आरो बायदि रां जाख्ल'नायनि दायाव बे फरायसालिनिफ्राय ट्रेन्सफार खालामदोंमोन। नाथाय दायो फिन बायदि फाव खालामनानै बे फरायसालियावनो फैफिननो नागिरनायखौनो खौरां मोननानै फरायसाफोरनि दिथागिरिफोरा बायदि बायदि गोख्रों अजद होनानै आखायाव बायदि प्लेकार्ड लानानै सलिहा ब्रह्मखौ हेंथा खालामनाय जायो होनना खौराङाव मिथिनो मोननाय जादों। बिटिआरआव फिन ड्रननि गेजेरजों गोदान टेक्न'लजिनि आदबजों चिरां जिल्लानि रुनिकाटा ओनसोलाव फिन रेभिनिउ गामिफोरखौ नायबिजिरनाय जागोन। मिथिनाय बायदिब्ला प्रमद बर' दैदेननाय बिटिआर सरकारा बिटिआर ओनसोलाव रायजो जानाय गासै सुबुंफोरनि हानि मोनथायखौ आबुङै मोनहोनांगौनि थाखायनो बायदि हाबाफारिफोर लाबाय थानायखौ नुनो मोनबाय थानाय जादों, जेराव दायो गोबां रायजो राजाफोरनि हानि फोरमान बिलाइखौबो राननानै होखांनाय जाबाय। थिग बेबायदिनो आरोबाव हानि मोनथायखौ मोनफुंहोजोबनो थाखायनो बे गोदान मुगानि टेक्न'लजि एबा ड्रननि गेजेरजों नायबिजिरनो थाखाय 13 मे खालि रुनिकाटा ओनसोलाव थि खालामनाय जादों। मख'जाथावदि बे हाबाफारियाव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा मानगोनां प्रमद बर'जों लोगोसे मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी आरो गोबां दैदेनगिरिफोराबो बाहागो लाफैनाय जागोन होनना मिथिनो मोननाय जादों। बिजनीआव पुलिसआ 4 जुवारिफोरखौ हमदों। दासिमबो चिरां जिल्लायाव जुवारिफोरनि हेंथायै पुलिसनि नायबिजिरनाय हाबाया सोलिगासिनो थानायखौ नुनो मोनबाय थानाय जादों। नंगौ, बेनिनो फोरमान बायदियै दाब दाब जायगानिफ्राय चिरां जिल्लाया गोबां जुवारिफोरखौ हमबाय थानाय बायदिनो मैयाबो फानबारि थानानि सिङाव थानाय बालिमारि मानास दैमानि सेराव 4 जुवारिफोरखौ हमनो हायो। मख'जाथावदि हमजानाय जुवारिफोरखौ फारियै आनारकुलि शेख 38 बोसोर बैसोनि, मनवार हुसेन 40 बोसोर बैसोनि, आब्दुल हामिद 33 बोसोर बैसोनि, जाहिदुल इस्लाम 27 बोसोर बैसोनि होननानै सिनायथिनाय जादों। चिराङाव फिन लामा बेखेवदों। जों बयबो मिथिगौ, दायो आसामाव एबा बिटिआरआव जौगाखांनायखौ नोजोर बोनानै गोख्रै आरो आबुङै जौगासारनांगौनि थाखाय एमएलए जयन्त बसुमतारीनि नाजानायाव चिरां जिल्लायाव बायदि बायदि लामा दालां बानायबाय थानायखौ नुनो मोनबाय थानाय जादों। नंगौ, मैयाबो चिरां जिल्लायावनो आसामनि मन्त्रि उर्खावगोरा ब्रह्म बिथांनि नुजाथिनायाव मन्त्रिर फाखिफाट निर्मान आसनिनि जोहै खयलामयलायाव मोनसे लामा बेखेवनाय जायो। लोगोसे बे हाबाफारियाव मानगोनां एमएलए जयन्त बसुमतारीजों लोगोसे गोबां रायजो राजाफोराबो नुजाथिनाय जादों। मख'जाथावदि बे लामानि गेजेरजों चिरां जिल्लाजों लोगोसे ओनसोलनि रायजो राजाफोरा गोबां मुलाम्फा जागोन होनना मानगोनां मन्त्रि बिथाङा फोरमायथिना होदों। आसामाव फिन उन्दै हिनजावसाखौ बुथारदों। जाथाया जादों बराग ओनसोलाव। आथिखालाव आसामाव मोनसेनि उनाव मोनसे उन्दै
हिनजावसाफोरखौ जिनाहारि खालामनानै बुथारनाय जाथाया जाबाय थानायखौ नुनो मोनबाय थानाय बायदिनो मैया आरोबाव बरागाव मोनसे मुगैथाव बे जाथाया जाबावो। मिथिनाय बायदिब्ला सासे 50 बोसोर बैसोनि सुबुङा सासे 14 बोसोर बैसोनि उन्दै हिनजावसाखौ माखासे साननि सिगां जिनाहारि खालामदोंमोन। उनाव बै 50 बोसोर बैसोनि दुथां सुबुङा बे जाथायखौ लानानै मीमांसा खालामनो थिनदोंमोन। नाथाय मीमांसा जायियाव बे दुथां सुबुङा उनाव बै उन्दै हिनजावसाखौ लांखोमाना बुथारना बबेबा साहा बागाननि गेजेराव फबनानै दोनदों होननानै अजद होदों ओनसोलनि रायजो राजाफोरा। बेनिखायनो बे दायनिगिरिखौ थाबैनो हमनांगौनि दाबि खालामनाय जायो, नङाब्ला गोख्रों आन्दोलन खालामनाय जागोन होननाबो गोख्रों रावजों बुंथिना होबावो रायजो राजा बिथांमोनहा। बेजों लोगोसे दिनैनि रादाबा बेखिनियानो। गोजोन्थों।